हेलौ लोगोफोर गुड मर्निं नोंथांमोनखौ बयखौबो आंनि सबिता दैमारि ब्लग इउटुब चेनेलाव खुलुमनाय जासिहरबाय आरो ओमफ्राय आंथ' फुङाव सिखारनानै नै दै लोंनांगौ जायो मानोना आंनाव बिराद गेस प्रब्लेम जागासिनो लोगोफोर दासान्दि ओमफ्राय आङो दा दै लोंबाय आरो गिलाससे दै लोंबा माने देहाया मोजां मोनो थाजा मोनो आरो खर' गिदिंनाय मानाय देहा लोरबां मोननाय बेफोरो माने स्ट्रं जायो आरो आंनिया आरो मालायफोरखौ आं मिथिया ओरैनोबाबोथ' दै लोंबा मानसिया थाजा जाखायो बयबो मिथिखागौ ना ओमफ्राय दा आङो गिलाससे लाबावबाय लोंनो नै बेखौबो आं लोंबावसै आं फुङाव माने गिलासनैया आं लोंनाय जाखायो लोगोफोर दा आङो दै लोंनानै लाग्रोबाय बिनिफ्रायनो ब्लगा आंना स्टार्ट जालांसिगोन लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना आंनि ब्लगखौ नायनानै मोजां मोनगोन होननानै थोदो होमब्लालाय लोगोफोर आंजों लोगोसे थफादो दिनैनि न'आव मा मावो आं बिदिनो ब्लग दे सिखारबाय नालाय नै फुंनि हिनजाव मानसिफ्राथ' सिला सिबाबानो जाखाया ओमफ्राय आं नै दा सिला सिबनो लादोंमोन दा सिला सिबनायावनो आङो माने हाग्राया सेस रज'जोब्बायना सिथ्लाना गाज्रि नुबाय बेनि थाखायनो आं नै दा सिला सिबनायजों लोगोसे आं हाग्राबो फुलांखानोसै होननानै आं दा नै हाग्रा फुफाबाय आरो एसे जा हायो आं माने उफाय गैया आङो माने खामानिखौनो मोना जायोना ओंखायनो आं फुङावनो माने हाग्रा फुनो लाबाय आरो जा एसे हायो बेखौनो फुनसै साननानै फुबाय आङो नायलाय हाग्राया फुरा गोथां ग्रिन जाजोब्बाय जोंना नै नोंथांमोनहा मोजां मोना मोना बिदिखौ ओमफ्राय माने हयोबाबो बिराद हा थांफायोना बे बादामालि खानाया ओंखायनो आं दाना हला आरो बाबाय गाव हारसिंनो माने रानलांखायो आरो दा माइ गायखांबाय नालाय एबार रानलांसिगोन आरो बियो दुब्रि हाग्राया बिराद रज'यो माने आंनाव फुबाबो फुख'नो हाया आङो ओरैबायदि हाग्रा जायो आरो आं दा खावसेखौनो माने माबाबाय आरो हाग्राया फुखांखाबाय आं दा ओरै खावसे दंबावोसो जानो ओमफ्राय आं दिनै फुजोबनोबो हानाय नङा खोमा नायनोसै आरो फुजोबनो हायो ना हाया जा एसे फुनो हायो फुबाय आरो फुनो हायैखौ दोनथ'बाय हायैखौलाय मारैथो माने फुनोना जेनेबा दसे सम मोननायावनो आं फुनानै लाबाय आरो ओरै खावसे दंबावो नै हाग्राया फुनो लोगोफोर ओमफ्राय आं दा फुथ'ला आरो फिसाजोआबो स्कुल दं नालाय ओमफ्राय ओरै खावसे फुबाय आङो गाबोन फुङाव फुनाय जायोना दा बेलासियाव फुनाय जायो नायनोसै आरो ओमफ्राय ओरै सिबग्रोजोबनोसै आङो टाइमनिबो खोथा दंना टाइम जानोसै फिसाजोनि स्कुला दा फुङाव नालाय बेखौ थाथ'थोंसैलाय आंना नै फुला जा मोजां बारबाय आंनि माखासे बिबार अशक फुल गायदों बेखौ नोंथांमोननो आं सब समाय खोन्थाबाय थायो आंनि ब्लगनि गेजेरजों आरोना ओमफ्राय नै बिराद मोजां बारो बे अशक फुला बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामलायबाय आङो माने बिबार गायनानै लायोबा गोसोखौ बिराद मोजां मोनो ओमफ्राय मोनसे खोथा नैबे गलाब बिबारा नुदोंना नोंसोरो बियो गुवाहाटीनिफ्राय लाबोनायमोन आं बेखौ बिराद मोजां आदर खालामनानै फोथांनो हाबाय आरो जेनेबा गलाब बिबाराथ' जेरावबो मोनखायोना ओमफ्राय होनबाबो आङो गुवाहाटीनि निसानि जेनेबा थाथों होननानै आं बिनिफ्राय लानानै फैदोंमोन आरोना दा नैबेखौ मा फुल होनोथाय लोगोफोर आंथ' ओरैनो सामब्राम बेदर बायदिखाय सामब्राम फुल होननानै बुङो आरो ओमफ्राय नैबे माखासे गोदान गायनानै होदों आङो दा मा होनो बेखौ बैसागु बोथोरावसो बारहैखायो नालाय बियो बिराद मोजां ओमफ्राय दा आङो एडभान्स आं गायग्रोखाबाय आरो जाहाथे बैसागु बोथोराव माबा बारहैनायनि आरो दा नै लेमला जोब्बाय गायगोदानखाय ओमफ्राय दा उनाव एसे माबा जायोबा थाजा जायोबा बे सिखारफिननोबो हागौ आरो नायनोसै सिखारना सिखारला हाग्रा जाजोब्बाय आंना माने फुला आरो फुल बिफांफ्रा उफाय गैया आरोना फुनांगौ जायो नै टाबाव गायनायफ्रा एकदमबारे बिराद आदर लानांगौ खेल खालामनांगौ जायो बे हाफ्राव गायनायफ्रा एसे आलादा जायो दै होबाय थायाबानो थैलांनो नागिरो माने फुलफ्रा फिसा बायदि आबाद लाथारनांगौ दे फुल गायनायाबो आं दा सम मोनैखायनो बांद्राय फुलबो गायनो हाला आं सिगाङावथ' सेस न'खौनो बिबार बागान खालामजोबोमोन आरो ओमफ्राय दा बालायलांबायहाय एसे बुरिलायलांबायबो ना लोगोफोर समजों लोगोसे बालांना मायोथाय ओमफ्राय आं एबार गायफिननो नागिरदों माने नायसै आरो गायनो हागोन ना हाया समाय मोनगोन ना मोना मानोना खावसे समखौनो दखानावबो माने होनांगौ जायो नालाय आङो समानो थोआ जायोना मोनथिखायो बयबो ओमफ्राय दा आं जा एसे सम मोनो बेयावनो आं एसे फुनानै लाखाजोब्बाय नै
नै जोंना नाबो नांदों लोगोफोर माबा बोराया ना नायनानै फैबाय नै फुङावनो नायानो बोथिसे नांबायब्रा ना आयै खांख्राइबो बोथिसे गिदिरथार आइया सायनो नागिरदों नै ओंखाम ओंख्रि संनोसै माजों जायो थाइगिरजों जानोसै ए थाइगिरजों जानोसैनो मैया मालाय थाइगिर लाबोनानै दोनफैखादों आइया मोनबायना बोथिसे आहाथ' जाया मा जानांगौ दा हाब बै मा ना जाखो ना थ'थाबो नांलायलायथारदों मालाय सिखारबाय सुथिया जोंना गुड मर्निं मा गुड मर्निं होनलाय बेखौबो दे होनलाय होनलाय बाव होननोसै बेलाय गुड मर्निं बयनिसिमबो ना मा नांगौ मुलि बिस्कुट न'नि दखान नालाय दसेखौनो थानो मोना मानसि फैलुनाया थाइगिरा नै नाजों जानाय ना थाइनै साथामल'खाना बिसोरो थोयो ओमफ्राय मामियालाय एसेल' जाखायो थोयो गोखैद्रायसो जालायबावगोनसो दा नानि ओंख्रि थाइगिरजों नाजों ओंख्रि आंना नै ओमफ्राय ओंख्रिया दालिजों खुमब्राजों ओंख्रि आंना एसे लाव लाव जाबाय दे दा रानथाब होफिनजागोन बेयो बे आंनि मिरामिस ओमफ्राय ओरैजाय नै लाल साहा फुदुंगासिनो आइजों बाबाजों लोंखांबाय जों बोराय बुरि ओमफ्राय मामि लोङाखै बोरायाबो सिखारनानै ना नायनाय ना दाबो माबा अबावबासो थांबावदों फैद' साहा लोंनो आबौआ माबा बाजाराव माबा माल लायदों दखाननि नोंसै सावन मासनि हासिबखौ नांगौ नालाय लानोसै आं आहाबो दोनथारनांगौ गरम जोबथारनांगौ हासिब फासिब गारजोबनांगौ आरो गोदान खेबफिननांगौ ओंखायनो बे देनांफोर न'आव बायहेरायाव सिबनायखौ जायखायखि हासिबाबो गाज्रि नङा मोजां जोंथिंजाय 30 थाखानि मोनो लोगोफोर नोंसिनिथिंजाय बेसेबां बेसेबां मोनो जोंथिंबो मोनलाबायला 50 थाखा जाबाय हासिबा 40 थाखा 50 थाखा बाजार रेटआ न'नि नालाय जायगानि नालाय मोनबाय आरो अनलायलायनांगौ ना औ साहा लोंसैलै बिफाबो गैयाना जा गोथाव मोनो आं बे मेथाइखौ आंबो न'आव जानो बायोलाय जायो संख्रि गोनां मा होनांगौथाय 50-50 जालाय गोथाव मोनथारो आङो नै हासिबखौ खाजोब्बाय आङो मोनब्रैजों ओमफ्राय दा इसिङाव दोनहैसै आरो हासिबालाय दंखायो बैयाव मुथाथामसो दंबावो ओमफ्राय दा गोदानखौ लाखिनांगौ ना नांगौ बैसागाव जोंना सोलायजोबो नालाय गोजामखौ गारनानै गोदान दोनजोबो नालाय खोमसिथारनै लाइट होना आइमोन उन्दुग्राया दोनहैसां बै इसिङाव बिमा फिसा थाबायदोंसो नै स्कुलाव थांनो नागिरनाया गारियानो फैयासै माने स्कुटियाबो गाज्रि जानानै दंना लोगोफोर ओंखायनो दा माजों थांनो फिरफिलि बेटारि गारि लेंहराबानो जाया ओमफ्राय बेटारि गारियाबो एखमबा लेंहरबाबो समाव मोननो नागिरा ना नै फारसे फिसानि बेग फारसे आंनि बेग बिउटि पार्लारनि
ओमफ्राय नै फिसाजोआ थाबायगासिनो मा आरो फैलाय खोन्थाना आंनोखौ ओरै फै थांसै नामा बेटारि गारि फैगासिनो सासे लोगोखौ थिनहरनो थिनबाय आं हनै फैगौ थिनहरबाय लोगो थिनहरनो नागिरदों 10 थाखा होनोसै 20 थाखा लाबावो थांलाय फैलाय आंनिखौ 20 थाखा औ जेनेबा लिंहरबा खर' देरोना बिसोरबो ओमफ्राय दा थांनायल' आद्रा खावसेल'खासै नालाय लामाया ओमफ्राय 10 थाखाल' होनोसै स' लोगोफोर दखानाव थांबाय थानोसैलाय स्कुलाव फिसाजोखौ दोनलांसैलाय आंना मामियासो खस्थ' मोनबाय अन्थाव बाथावनो फैदायसो ना दखानाव मोनफैबाय लोगोफोर नै ओमफ्राय नै लोगोनि गस्ला सुथेना बायनो नागिरदा माथो खालामनानै थानोना पार्लाराव ओमफ्राय नैखौ लाफायो आङो जि सुग्राखौ गस्लाया मोजांथारनाय मालाय आंहाबो बायनांगौ मालाबा अनलाइन में मंगाया है ना अनलाइनाव मालाय बिहरनाय नै मोजांथार फिसाजोखौ स्कुलाव दोनहैखांबाय ओमफ्राय दा दखानाव थाबाय आरो दा बोरायजों बाजाराव थांफानांगौ एसेनो माबा शपिं खालामहैनो बेदर लायनाय जायो ना मा लायनाय जायो ना ओंख्रिखा जोंहा माने बेदर लायबावनांगौ हरबो गैया बाबाया दा लाबोनोबो हागौ बाजार खरस लायदोंना माबा दखाननि माल एरि लायनो थांदों लाबोफागोन बे दा खखियावबो ना नांदों थाइगिरजों संबाय कास्टमाराबो सासे नेनानै दं आंना थाखुमाबाय लाजिदों जादावबा गावदोंआ आं जि सुगोन दे आगै दे सना दे जि सुथेगोरनाया ओमफ्राय सिख्लाया